लोगोफोरजों दिनै फैदो कामाख्या मन्दिर नायनो दसे उनाव थांसै जोङो गेटआव थांनानै नोंसोरनो देखायगोन आङो माबायदि जोंबो दिनै फार्स्ट टाइम फैदो माने फैफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम तामाम गोलाव अभारब्रिज बैनिफ्राय एकदम बैयालागे ओरैबो नुस'वा नायबाय थाबानो जाबाय मोनफैबाय नै फाइनालि गेट खाथियाव थ' खुलुमबाय लोगोफोर कामाख्या गेट मोनफैबाय जोङो नै दा अभारब्रिजआ बेलेग जाबाय खिन्थु गुवाहाटिना दा जोङो कामाख्या गेट मोनफैबाय ओमफ्राय थांसै दसे उनाव बेरायनो नायनो हागोन नै लामाफोरा माबायदि नायनोसै दिनैसो फार्स्ट टाइम फैदो नायनो गारि गाखोनोसै इयाव गारि मोनगोन ना मोनलाबा टाइमाबो जाबाय 3टासो लागै खिन्थु बेलेग नुयो खिन्थु लोगोफोर गेटखौ नाय माबायदि मार मोजां नैयाव गारि गाखोनोसै नामा गारि गाखोलांसै थ' थ' गासिबो भिडिअखौ मोजाङै कमप्लिटलि नायजोबबानो जाबाय थ' दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय जोंबो कामाख्यायाव बेरायनो लोगोफोर फाइनालि मोनफैबाय जों दा कामाख्यायाव गारि मटरनि होंगो दोंगो गोजा थ' थांनोसै बोजा बेरायनोसै माने दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय बेरायनाया ओमफ्राय मा नायनो मोनो मा बेरायनाय जायो बोजा थांनाय जायो देखायफेरानोसै आङो नोंसोर गारिया होंगो दोंगो गोजा नै बाब तामा मानसि जादों बाव मानसियानो मानसि गोजा दिनै बिराद मानसि जादों खोमालै गाखोबोबाथाय 30 थाखा लायो भाराया बेफोरबायदि गारियाव ओमफ्राय थांनो लागैयाव दा 20 थाखा लासिगोन जोंनाव जेराव थाङो बेफोरबायदिनो दखान मोनजोबगोन नोङो सब बिबारनि प्रसादनि मिथाइनि बायदिसिनानि गासैनोबो ओमफ्राय नैफोरबायदि लेथ्राबो खालामना दोनो आरोना मन्दिर खाथियाव बेफोरबायदि गोबां नुनो मोनगोन नोंसोरो स' आरोबाव गोजान जायगायाव बेरायबावनोसै जोङो नायनो हागोन तामाम मानसि गोजा गाइस फुरा फुल सिङाव माबायदि नायनो हागोन नाय माबायदि मोजांथार खिन्थु सिङाव मानसि भिर जासोगारदों बिराद मानसिफोर सेन्देल गानालासिनो थांदों सं जथा गाननानै थांदों मन्दिरफोरखौ मोजाङैनो नायबावनोसै आरो बेरायबावनोसै बेरायनो जायगाया बिराद मोजां जादों बेनो खोमा हाबलांग्राया ना हाबलांग्राया नोमोन खोमा मोजाङै खिरिखि गाखोलांसै एबार बेफोर मा लिरना दोनदों नायनो हागोन बरायबाय नायनो र'एसे सोंगोन माला माखाया नै दामग्राया खिरिखि गाखोबोदोंमोन ओमफ्राय सिरियानो सिरि मोनलांसिगोन आरो ना थांबाथाय सिरियानो सिरि मोनलांसिगोन इखो थांबाय थानोसै बिदिनो बेसे गोजान मोनहैबाय थानोसै बेसे गोजौ थांनांगौ थांबाय थानोसै नै संख दामगासिनो माने गासिबो फुजाजों रिलेटेड जानाय माल बुस्थु मोनगोन आरो ना इयाव बिदिनो मन्दिरनि माबानि बायदिसिना माल बुस्थु जिबायदि नांगौबाथाय इयाव मोनगोन आरो सिरियानो सिरि गोजा जों सानदोंमोन फार्स्ट टाइमाव माने सेन्देल जुथा बायदिसिना गानना फैनो मोननाय नङा खोमा होननानै खिन्थु गासिबो गानदों नै आथिङाव नायनो हागोन गासिबो गानजोबदों नै बेनिखायनो माने जोंबो गानबोबाय आरो ना गासिबो गानबोबाय नालाय जोंबो गानबोबाय नैबो मोनसे मन्दिर बेनो ना गेदेर मन्दिरा सेन्देल जुथाबो गारबोजोबदों लोगोफोर जोङो माने नैखिजा हाबलांनो नागिरदोंमोन दै ओमफ्राय सेन्देल खुनासो थांनांगोन जाहैबाय जोंथ' जुथा गानना फैदोंना जुथाखौ खुना थांनांसिगोन ओमफ्राय थांथ'ला नामा दिनैनो लास्ट जासिगोन थांनाया ओमफ्य बेरायनो लुगैबावदोंमोन खिन्थु उपाय गैया थांनो मोनला थांनो मोनोमोन खिन्थु बेरायनाय जाहैनाय नंला माने सोरबा जुथा गानना थांनो बुंदों ट्राय खालामनोसै बिराद मोजां खिन्थु लकेसनफोरा बिराद मोजां जायगाया